नै लोगोफोर दायो दसे अखा हानायावनो नै बानपानि जालायबाय जाहा नालाय बेफोर मानि नायानो गोजाननिखौ नुहुरला आरो नै इफोरथिंबो नै सेस नै बेयाव लोमफैथारसिगोन ओरै लामा थोननो फुलबारिफोरावबो नै आरो र' मोनसे खिथिनो नै बिथिंबो इसिंथिंबो सफैथारसिगोन आरो बे अरदाबावथ' नालाय थास' रुबाय थानायमोन थास' रुबाय थानायावनो थांजोब्बायनो अरदाबावथ' गैला अरदाब सिङाव हाबजोब्बायनो नै नै दसेल'सो आधा घन्टाफोरल'सो जादों ओमफ्राय गेसाव संनांबाय नै बिथिं पानिलाव